अब तो आदिवासी की बात करते हमने कहा आसाम ने आए के देख इस बार हमने कहा आदिवासी में आसाम ने डे बाय डे मारा था। हमने कहा आदिवासी गांव में पूरा गुलिया गुली हुआ था, मारा मारी हुआ था, घर जला जली हुआ था। 11 लाख মানুহৰ नाम ভোটাৰ লিষ্টৰ পৰা কটা গৈছে। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव तो मोननै टपिक लानानै गोनांथार माखासे बाथ्रा नोंथांमोननो सावरायनोबा नैबे आपडेटखौ शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ लाबोनाय जादों। तो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। तो मोननै टपिकनि गेजेराव जागोन जो फैबाय थानाय 2026 आसाम एसेम्बलि इलेक्शनखौ लानानै आरो लोगोसे जितु आसामाव एसआर जितु लिस्ट आरो बेसेबां भट दानलांनाय जाखो एसआरनि गेजेरजों आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेटखौ होगोन। नोंथांमोना जोबजासिम फैबाय थानाय जितु आसाम विधान सभा इलेक्शन एसेम्बलि इलेक्शनखौ लानानै गोबांथार गासैबो पार्टिफ्रानो स्ट्रं जाजोब्बाय। नाथाय बेहाय नैबे बाथ्राखौसो आं नोंथांमोननो फोरमायहरनो सानदों। जितु थांनाय बिटिसि इलेक्शनाव जेरैबायदि नुदोंमोन, नाथाय फैबाय थानाय जितु विधान सभा इलेक्शनाव जितु अल आसामाव जानो थांगासिनो बेहाय जाय थ्रि ट्राइबफोरखौ लानानै सोरबा आरो मुस्लिम हारिफोरखौ लानानै सोरबा जुदि नेशनेल पलिटिक्स पार्टियानो जा रिजनेल पलिटिक्स पार्टियानो जा जुदि पलिटिक्स गेलेनो सानदोंब्ला इलेक्शन गेलेनो सानदोंब्ला साननो गोनां जानानै फैबाय। मानो होनब्ला 2026 एसेम्बलि इलेक्शननि सिगां माखासे जाय आसाम सरकारा गोबांथार सर्ट बांसा होबोनाय दंमोन, नाथाय बे सर्ट बांसा होनायफोरखौ मावफुङासै। दा बेखौ लानानै जायफोरा दिनै थि ट्राइबफोरा स्ट्रंलि मोनसे थांखि लादों जाय भारत पार्टी गावसोरनि जितु आदिबासी थि ट्राइबफोरनि जितु रिजनेल पलिटिक्स पार्टी माने गठन खालामना लानाय। दा बेखौ लानानै सासे गुबुन जायगानि बिथाङा झारखन्डनिना वेस्ट बेंगलनि दा वेस्ट बेंगलनि सासे आदिबासी क्रिएटरा ओरैबायदि फोरमायहरदों नोंथांमोना नाय। आरो जितु एसआरखौ लानानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि सीएम मामाया मा फोरमायगोन नोंथांमोना एसे नायनानै लाग्रो आरो बेसेबां भट दानलांनाय जाखो एसआरनि गेजेरजों। বিটিএডিত এছআৰটো প্ৰযোজ্য নহ'ব নেকি? বিটিএডি বুলি নহয়, অসমত এছআৰ হৈ গ'ল, লিষ্টটো ওলাই গ'ল। আমাৰ প্ৰায় 11 লাখ মানুহৰ নাম ভোটাৰ লিষ্টৰ পৰা কটা গৈছে আৰু 5 লাখ মানুহৰ নাম ভোটাৰ লিষ্টত সোমাইছে। গতিকে সৰ্বমুঠ 7 লাখ মানুহৰ নাম কৰ্তন হৈছে। ইয়াৰ ভিতৰত মৃত আছে, ট্ৰান্সফাৰ আছে, বিভিন্ন ধৰণৰ। গতিকে এছআৰ সমাপ্ত হ'ল, কিন্তু অসমত এছআইআৰ হ'ব। কোনোবা এটা অহা বছৰ হওক বা যেতিয়াই হওক এছআইআৰ হ'ব আৰু তেতিয়া হয়তো আৰু বেছি স্কুটিনি হ'ব। কিন্তু ইতিমধ্যে অসমৰ স্পেচিয়েল ৰিভিজন শেষ হৈ গ'ল আৰু এইবাৰ প্ৰথমবাৰৰ বাবে প্ৰায় 7 লাখৰ 11 লাখ 11 পাছে প্ৰায় 7-8 লাখ মানুহৰ নাম কৰ্তন হৈছে। চাওক, এতিয়া যিটো হৈ গ'ল তাৰ ওপৰত কথা পাতিটো লাভ নাই, যিটো হ'ব তাৰ ওপৰত কথা পাতিম। সন্দেহযুক্ত লোক থাকিলে আপোনালোকেতো অভিযোগ দিব লাগিব। গতিকে সেইকাৰণে যিটো হৈ গ'ল তাক আলোচনা কৰি লাভ নাই। দুদিন আগত হৈছে আৰু 7-8 লাখ মানুহৰ নাম কৰ্তন হোৱাটো ইউটো এটা বহুত ডাঙৰ কাম। 11 লাখৰ নাম কাটিছে, 5 লাখ সোমাইছে, টোটেল 6 লাখ ভোটাৰ লিষ্টত संख्या कमी गई। हमने कर असम का आदिवासी मन के 500 एकड़ का हैदराबाद बागान में काम करके मन के देखनी पड़ा थे। और हमने कर असम ने जुग जुग लड़ा था, हमने कर एसटी दर्जा नहीं मिला। अब तो आदिवासी की बात करते हमने कर असम ने आए के देख इस बार हमने कर आदिवासी में असम ने डे बाय डे मारा था। हमने कर आदिवासी गांव में पूरा गुलिया गुली हुआ था, मारा मारी हुआ था, घर जला जली हुआ था। अब तो क्या बात बदला थे? तो असम वासी इस बार सावधान। 2026 में इलेक्शन होके जाते इस बार माने बीजेपी का हेता लग जाए किसनों के बागान में किबा किबी मन देवी और माने वोट जीते का धंधा करते हैं। जितनों भी बीजेपी कांग्रेस पैसा देवी सब देवी गाड़ी घोड़ा सब लेगा हुआ, किंतु इस बार बीजेपी के वोट प्रदान नहीं करवा। हमने आदिवासी मन असम ने आदिवासी मन 1 करोड़ से बगलान और असम ने रह के बीजेपी के वोट देवी वो आदिवासी नाल है। हमने आदिवासी के लीडर पॉलिटिकल लीडर बना है जय भारत पार्टी के वोट देवा और असम ने रह के बीजेपी के वोट देवी वो आदमी असम का आदिवासी नाल है कित्या नाल है। इतना दिन जुग जुग हमने बीजेपी सरकार ठगा थे, कांग्रेस सरकार ठगा था, क्यों हमने जनजातिकरण नहीं दिया काल ईमान जैन दियान। अरे हमने असम का आदिवासी के जनजातिकरण एसटी दर्जा देवान इमान तो जितना भी असम ने जैद मान सब केकरो रहे जगह नहीं हुई। हमने आदिवासी पूरा असम मटिया लेवी। हमने असम ने आदिवासी ने 1 करोड़ से बगड़ा हमने आदिवासी में तो असम वासी राजबान इस वीडियो से मैं बोल देते तुम
सुधरा 2026 में इलेक्शन हो जाते बहुत जोरदार से और इस बार हमने कहा पॉलिटिकल पार्टी निकल जाए जय भारत पार्टी के वोट देवा सबके जोहार वीडियो चैनल लाइक कर फॉलो कर तो चैट के थारैनो नोंथांमोना बुजिबाय जितु एसआर नि दावराव जाबाय थादोंमोन एसआर नि जितु फाइनालिस्ट बियो थांनाय फेब्रुवारिनि 10 तारिखआवनो लिस्टआ आउट जाबाय माने बियो ओंखारबाय आरो फाइनाल लिस्टआ ओंखारजोब्बाय एसआरआ अलरेडि अल आसामावनो जाबाय जोंनि बिटिसि आव एसआरखौ खालामा होननानै बुंदोंमोन जोंनि बिटिसि नि चिफ मानगोनां हाग्रामा सार बिथाङा नाथाय जोंनि बिटिसि निफ्रायबो बे खिनिया दानलांबाय तो गासै टोटेल अल आसामावनो 11 लाख भटारा दानलांबाय होननानै नोंथांमोना मोनथिनो मोनदों तो फैबाय थानाय समाव एसआरआ जोब्बाय आरो एसआइआर आरो गोदान लागु जानो थांबावसिगौ आरो बिनि गेजेरजों गोबांथार आरो बिनिफ्राय बांसिन जेसांखिनि एसआरनि गेजेरजों माइनास जालांदों बिनिफ्राय आरो बांसिन दानलांजाबावगोन बे बाथ्राखौ आसामनि सीएम मामाया फोरमायखाबाय तो एसआइआर स्पेशल इन्टेन्सिभ रिभिजन बेखौबो लागु खालामगोन होननानै बिथाङा फोरमायबाय बे जुदि लागु जायोब्ला गोबांथार भटार लिस्टफोरा दानलांजाबावगोन तो अब्ला नोंथांमोना बुजिबाय जितु एसआइआरखौ लानानै आरो टि ट्राइबफोरनि जितु नोंथांमोना नुदों सानफ्रामबो नोंथांमोना निउसनि गेजेरजों आपडेटनि गेजेरजों नुगासिनो दङ जाय टि ट्राइबफ्रा दिनै फैबाय थानाय समाव जे स्ट्रंलि गावसोरनि मोनसे जे रिजनेल पलिटिक्स पार्टी दाना लानाय दङ जेबिबि पार्टी तो जेबिबि पार्टीखौ स्ट्रंलि एमएलए दैथायहरनो थाखाय बिथांमोना गोख्रोंनिफ्राय गोख्रों खामानि मावगासिनो दङ स्ट्रं जागासिनो दं दा बेखौ लानानै दिनै आसाम एसेम्ब्लियाव बा विधानसभा इलेक्शनाव ना सोरबा बिजेपि पार्टिया ना कांग्रेस पार्टिया ना सोरबा रिजनेल पलिटिक्स पार्टिया सोरबा टि ट्राइबखौ लानानै ना मुस्लिमफोरखौ लानानै इलेक्शन गेलेनो हागोन बे गोबां माने गोब्राब जासिगोन फैबाय थानाय जितु विधानसभा इलेक्शनाव बैसोर हारिफोरखौ लानानै इलेक्शन गेलेनाया गोब्राब जासिगोन मानोना टि ट्राइबफोरनि थाखाय गोबाव समनिफ्रायनो आसाम गभर्नमेन्टआ भारत सरकारा बा बिजेपि गभर्नमेन्टआ जितु एसटिनि मोनथाय आरो टि ट्राइबफोरनो सानफायाव 551 रां होनाय 551 टाका दरमा होनाय बेथन होनाय आरो गोबां हानि पाट्टा हानि थानो मोनथाय होनायनि जितु प्रतिश्रुति जासर बांसा होबोनायमोन दा बेफोरखौ नैबे 2026 नि गेजेरावबो मावफुंना होआसै दा नोंथांमोना मिथिनो मोनदों जितु टि ट्राइबफोरनो दा हानि पाट्टा रानबाय थादों नाथाय बेखौबो फर्मसो बे मोनसे फर्म बिलाइसो दा बिनि गेजेरजों मोनसे नोंहा बेफोरबायदि जानो थांगासिनो दङ होननानै फोरमान बिलाइसो होननानै बे बाथ्राखौ दिनै जाय टि ट्राइबनि फरायसा आफादफोर दङ बिसोरो फोसावनानै होबाय थ अब्ला फैबाय थानाय समाव बेखौ लानानै बिजेपि गभर्नमेन्ट ना कांग्रेस पार्टी ना सोरबा रिजनेल पलिटिक्स पार्टिया इलेक्शन गेलेनो हागोन बे माने बिराद गोब्राब जासिगोन आरो तो अब्ला नोंथांमोना बुजिबाय तो नोंथांमोना नुदों बे जाय सासे फेसबुक क्रिएटर बियो जोंनि आसामनि नङा बे आउटनिसो तो बियो गोबां आसामनि जानानै बिथाङा आसामनि फारसे जि बाथ्रा बुंहरबाय थायो नाथाय बिथाङा एसामिसबो रोङा हिन्दी रायज्लायो गावसोरनि भाषाजों बुंहरबाय थायो तो बिथाङा ओरैबायदि माखासे बाथ्राफोरखौ बुंहरबाय थायो आरो बाहेरनिफ्राय तो गोबांथार बाहेरनिफ्राय माने जायफोर क्रिएटरफोरा टि ट्राइबफोरखौ सानथालिफोरखौ हेफाजाब होनो बेफोरबायदि थुलुंगा हरबाय थायो भिडिअसफोर बानायबाय थानायखौ जों नुनो मोनो तो अब्ला फैबाय थानाय समाव जै भारत पार्टिया देरहासार जागोन ना बेसेबां सिटआव देरहागोन आरो नोंथांमोना नैबे बाथ्राखौ सान जोंनि बिटिसि ओनसोलाव 15टा सीट विधानसभा इलेक्शन एसेम्ब्लि सीट दङ दा बिनि गेजेराव माखासेफ्रा एसटि सीटनि गेजेराव जुदि जै भारत पार्टिया गेलेनोब्ला एसटि सुबुं नांगोन एसटि कैंडिडेट नांगोन अब्ला बेवहाय बिसोरो मा खालामगोन दा बेखौबो गोबां साननो गोनां थ अब्ला नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो मा बुजिनो मोनखो मा फोरमायनो लुबैयो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालाम आं बिनि सायाव बांद्राय बाथ्रा बुङा दा नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन जास्ट नैबे आपडेटखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय